थांखियानो जाहैबाय रन्जन दैमारिया बाहेराव फैयोब्ला गबिन्दनि आरो प्रमदनि पलिटिकेल केरियारा धंस जालांगोन। दिनैहाय बिनिफ्राय एबसुआ ओंखारनो गारनानै बै क'क्राझारनि बाथौ रिजर्ट्स ना मा रिजर्ट्स, बे बाथौ रिजर्ट्सआव सासे सिख्लाया एसे माने मोसानायखौसो फिसा गाननानै मोसानायखौसो बेखौसो दावराव खालामगासिनो, बेखौसो माबा आन्दलन खालामगासिनो क'क्राझाराव। नायखौ बाद दोन प्रमद, नोंथांनि भगबाननि CCTV नुनायखौ जोंनो नाङा। रेकर्डखौ लाफानानै सिगनेटरिखौ बेले बेजे खालामनानै होनायनि गुदि दायनिगिरियानो जाहैबाय एबसु। जे रन्जन दैमारिया जेलाव थांफिननाया सरकारनि खोथा नङा, बियो जोंनि बर' जाथिनिनो माखासे मेगन गेसाव उदै गेसावनि खामानि। रन्जन दैमारिया जेलाव हाबनांनायनि गुबै दायनिगिरिया जोंनि नोजोराव सानैल' जानानै दङ दासान्दि। गिबियावनो प्रमद आरो सेकेन्डआव गबिन्द बसुमतारी। बेवहाय एक्जेक्ट रिपर्टखौ CBI नो होनाय मानसियानो गबिन्दखौ होननानै जोङो स्रोद स्रोद खोनानो मोन्दों। BTR एकर्डआ जाथिनि थाखाय मोजां एकर्ड नङा, NDFBनि थाखायबो मोजां एकर्ड नङा। बेयो जास्ट NDFBखौ फोजोबनानै दोननायनि मोनसे पेकेज। दिनै एबसुनिफ्रा ओंखारबोनो नांगौमोन, दिनै NDFBआ बन्द होदों। दिनै जोङो NDFB वमेन जास्टिस फराम, लोगोसे SIPR, लोगोसे बनसु, बेखिनिया लोगो नांनानै दिनै बन्द फोसावदों। नाथाय बे बन्द फोसावनायाव गुबुन जाथिनि मानसिखौथ' बाद दोन, दिनै जोंनि बर' मानसिफोरानो बे बन्दखौ मानिनानै सोलियाखै। जोङो बे रन्जन दैमारि सारा जेलाव हाबफिननानै थानायखौ सोंखारिनो गोनां जायोब्ला गिबियावनो जोङो जायफोर एकर्ड समाव दाजाब फैफानानै दिनैनि दिनाव एकर्डखौ लाफानानै सिगनेटरिखौ बेले बेजे खालामनानै होनायनि गुदि दायनिगिरियानो जाहैबाय एबसु। बे एबसुआव जेब्ला प्रमद बर' आफादगिरि जानानै दंमोन, गाव माने BTRनि गाद्दिखौ लानो थाखायनो बियो बेखिनि प्लान पलिसिखौ खालामनानै रन्जन दैमारि सारखौ जेलाव सोफिननानै दोननाय खामानिखौ दिनैसिम मावखुमागासिनो दङ बियो। नङाब्ला जोङो आगोलावनो बुंखाबाय थादोंमोन जे रन्जन दैमारिया जेलाव थांफिननाया सरकारनि खोथा नङा, बियो जोंनि बर' जाथिनिनो माखासे मेगन गेसाव उदै गेसावनि खामानि होननानै। दा जोङो गिबियावनो आङो नैबेखौ बुंनो लुबैखायो जे रन्जन दैमारिया जेलाव हाबनांनायनि गुबै दायनिगिरिया जोंनि नोजोराव सानैल' जानानै दङ दासान्दि। गिबियावनो प्रमद आरो सेकेन्डआव गबिन्द बसुमतारी। दिनैहाय जोङो खोनानो मोन्दों बावैसो सिगां जे बांलादेशनिफ्राय रन्जन दैमारि सारखौ हमनानै लाबोदों होननानै बयबो नुदों। अब्लाना जोंबो बांलादेशआवनो दंमोन। बै समावहाय एक्जेक्ट रिपर्टखौ CBI नो होनाय मानसियानो गबिन्दखौ होननानै जोङो स्रोद स्रोद खोनानो मोन्दों। खारन बेखौ CBI निफ्राय माने इनकुइरि खालामनानै हेरेसमेन्ट होनायखायलायनो बिथाङा बे रन्जन दैमारिया बहा दंमारो बेखौ बिथांनि खुगानिफ्राय मोनथिनायखायसो माने CBI बांलादेशनिफ्राय बेखौ हमनानै लायनो मोन्दों। नङाब्ला रन्जन दैमारि सारा बै समावबो हमजानाय नङामोन, दिनैसिमबो हयथ' जेलाव थानांनाय नङामोन। जेलाव थायालाबासिनो एकर्डआ हयथ' जालांगौमोन। बेनि मेन थांखियानो जाहैबाय रन्जन दैमारिया बाहेराव फैयोब्ला गबिन्दनि आरो प्रमदनि पलिटिकेल केरियारा धंस जालांगोन। बेनि थाखायनो बिथांमोना मालाबाबो बरननो नाजाखाया, इयुनावबो नाजानाय नङा। बुंनो हागौ दिनै रायजो राजाफोरनि दुखुखौ नुनानै जे जोङो बिनि सायाव इनिसियेटिभ लागोन, बिनि सायाव जों खामानि मावगोन होननानै। नाथाय बेखिनि खामानिखौ BTR एकर्ड जायैनि सिगांनिफ्रायनो प्रमदाबो बुंदों, दिपेनाबो बुंदोंमोन जे BTR एकर्डनि गेजेरजोंनो रन्जन दैमारिया गबोगोन, बे एकर्डनि गेजेरजोंनो रन्जन दैमारिया गबाय होननानैथ' मालाबा बुंबावलांदोसो भाषणफोराव प्रमदा। नाथाय दिनै रायजो राजाफोरा नुबाय। आगोलनिफ्रायनो जोङो बुंबोगासिनोमोन, BTC इलेक्सननि सिगांनो जों बुंदोंमोन जे BTR एकर्डआ जाथिनि थाखाय मोजां एकर्ड नङा, NDFBनि थाखायबो मोजां एकर्ड नङा। बेयो जास्ट NDFBखौ फोजोबनानै दोननायनि मोनसे पेकेजसो होननानै, बेबादि होननानै जोङो इलेक्सन टाइमावबो रायजो राजाफोरखौ गोबां सांग्रां खालामनो थाखाय जोङो केम्पिंआव बुंदोंमोन। नाथाय गोबां रायजो राजाफोरा बुंदोंमोन जे बियो माने इलेक्सननिसो बाथ्रा बियो होननानै।
माबा मोनसे गरनैसो थाखा जानो लुबैनासो बुंनाय बाथ्रा होननानै आं जायफोर रायजो राजाफोरा दिनै बै समाव बेबादि बाथ्राखौ बुंदों बिथांमोना दिनै सानना नायनाया मोजां जे जों मा बुंदोंमोन दिनै मा जाखो जों इलेक्सननि सिगां जि बाथ्राखौ बुंदोंमोन दिनै बे बाथ्राया रोखा रोखा नुजाबाय दा नोंथांमोना बिनि सायाव मा सानो मा बिजिरो नोंथांमोना बिजिरनानै नायदो दिनै एबसुनिफ्रा ओंखारबोनो नांगौमोन दिनै NDBआ बन्द' होदों रन्जन दैमारिखौ जोबथा साजा माने जोबथेसालियाव जिउ जोबजासे जोबनानै दोननायनि जि साजा फोसावबाय बे फोसावनायनि एगेन्स्टआव दिनै जोङो NDB वमेन जास्टिस फराम लोगोसे SIPR लोगोसे बनसु बेखिनिया लोगो नांनानै दिनै बन्द' फोसावदों नाथाय बे बन्द' फोसावनायाव गुबुन जाथिनि मानसिखौथ' बाद दोन दिनै जोंनि बर' मानसिफोरानो बे बन्द'खौ मानिनानै सोलियाखै बेसे दुखुनांथाव बेसे लासिंसिं जोंनि बर' जाथिफोरा बर'नि खैफोदखौ माने बुजिनानो मोना दिनैहाय बिनिफ्राय एबसुआ ओंखारनो गारनानै बै क'क्राझारनि बाथौ रिजर्ट्स ना मा रिजर्ट्स बे बाथौ रिजर्ट्सआव सासे सिख्लाया एसे माने मोसानायखौसो फिसा गाननानै मोसानायखौसो बेखौसो दावराव खालामगासिनो बेखौसो माबा आन्दलन खालामगासिनो क'क्राझाराव नाथाय नैबेबादि बेसेबांबा गिदिर मोनसे जाथाय सिगनेटरि सासे बिथांखौ जिउ जोबजासे माने जोबथेसालियाव दोनबाय बेखौबा माने नायसननो बिसोरा माने जेबो मेगनबो गैया गोसोबो गैया बिखायाव माने जेबो अननायबो गैया फारसेथिं माखासे जोंहा दंबावो मानसिफोर जे बिथांमोनाथ' मा सानो मिथिया जे NDBखौ ओरैबायदि गाज्रि फेसबुकफोराव लिरो फोसावो लोगोसे आङो स्पेसियेलि बुंनो सानदों बै मा होनो बे बड'लेण्ड रादाब नामा बे बड'लेण्ड रादाबाथ' एखेबारे एन्टि NDB बियो माने मोनसेबो NDBनि मोजां रादाब फोसावा दिनैहाय NDBनि आफादगिरिया जेलाव हाबनांनाय बाथ्राखौ फोसावालाबासिनो माबा माबि मा होनो प्रिथिराजखौनो मायाबा सोंहैबायनो मायबा सोंहैदोनो बे सोंनायालाय मोजांबो सोंहैनो हागौ गाज्रिबो सोंहैनो हागौ बेखौलाय जोंनो मानो नांगौ रन्जन दैमारिनिया मा हालोदाव जेलाव जाखो बेखौ रायजोफोरनो फोसाव मा जानानै दं बर' जाथिनि गेजेराव बेफोरखौ फोसाव खालि बे माने प्रमदनि माने निउस बै दिपेननि निउस बेल'जोंथ' रायजो राजाया सोलिया बेल'जोंथ' बर' जाथिया थांनानै थाया दा बेनिखायनो आङो गासैखौबो खावलायो जे जोंनि दुलाराय बर' रायजो राजाफोरा इयुनाव जुदि सान्तिखौनो लुबैबाय थादोंब्ला गासैबो खौसे जा दुलाराय बर'नि जेसेबांखि आफाद दं गासैबो ओंखारबो गाव गावनि मावनायखौ मावनानै देखाय खुगाजों बुंनायखौ बाद दोन प्रमद नोंथांनि भगबाननि CCTVआ नुनायखौ जोंनो नाङा बास्तब रायजो राजाफोरा नुनाय मोजां खामानिखौ मावना देखाय अब्लाना जों नोंथांखौ साबायखर बावगोन जोङोथ' रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय उदां खालामनानै होनायखौ लुबैयो बिनि उनाव जेलनिफ्राय उदां जाखांनायनि उनाव बिथाङा बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिजों थाफानानै इलेक्सन गेलेया बे बिथांनि पार्सनेल बाथ्रा खिन्थु दिनै रन्जन दैमारि सारा गासैबो बर' जाथिनि थाखायनो सेक्रिफाइस खालामनाय हिसाबै बिथांखौ जाहाथे रायजो राजाफोरानो खौसे जानानै बिथांनि खैफोदनि समाव लोगो नांनानै बिथांखौ जेलनिफ्राय उदां खालामनानै होनांगौ बिनि उनाव रायजो राजाफोरा बेखौ सासे लिडार हिसाबै गनायना लाफिनो ना लाफिना बे रायजो राजाफोरनि खोथासै आं बेखौल' बुङो बेथ' जोंनि थाखाय बिराद दुखुनांथावना खोथा एक्स NDBफोरनि थाखाय बिथाङा गोबाव सम बर' जाथिनि थाखाय संग्राम खालामबोनानै बयनिबो नाजालायनायाव दाख्लैबावै सान्ति सुक्ति जानानै थांबाय आरो बे सान्ति सुक्तिखौ जों ओरैबायदि मोनसे सान्ति सुक्ति जाजानो लुगैदोंमोन जेन रावबो सुक्ति जानानै फैखांनायनि उनावहाय जेन बिदि जेलाव थाफिनलायनो गोनां जाया बेखौ जोङो आसा खालामदोंमोन नाथाय आनफर्चुनेट बे खोथाया जोंनि थाखाय बिराद दुखुनांथावना जाहैबाय बे सुक्ति जाखांनायनि उनावबो बिथाङा आरो खेबसेबाव फिन जेलाव थांफिननो गोनां जाबाय आरो जीबन जाबन मोनसे लाइफ सेन्टेन्स बेबादि फर्जायाव फैफिननो गोनां जाबाय बे जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथावना बेथ' सुक्तियाव बिदिनो लिरनाय दङ खिन्थु आसलथे बियो जोंनि माखासे दैदेनगिरिफोरनि गोरोन्थियाव नैबे सुक्तिया दिनैसिम इमप्लिमेन्ट जायाखै बेवहाय जों खौसेयैनो बयबो सिन्था खालामलायनानै बे एकर्डखौ बयबो सावरायलायनानै फोजोबनो सुक्ति खालामोब्ला बेवहाय जोङो नैबेफोरबायदि गोनो गोथोआ फैनाय नङामोन आरो बेयाव बिसेसकय जोङो माखासे दैदेनगिरिफोरखौ जों बुंनांगोन प्रमद बर' बिथाङा गावनो
नैबे सुक्तिखौ आग फाग लानानै गावनो आवगायलांनानै नैबे सुक्तिखौ खालामहैदों आरो एनडिएफबिनि मोनब्रै ग्रुपआ सेरखाय बेरखाय जाहोनानै बयखौबो मोनफा मोनफा शिबिराव दोननानै बे सुक्तिखौ खालामनाय जादों। बिनिखायनो बेवहाय जयै खौसे रायलायलायनो मोननाय जायाखैमोन आरो बिनि उनावहाय बिथांमोना सुक्ति खालामनायनि उनावहाय ओरैबायदि मोनसे रायजोफोरनि सिगाङाव बुंफैबाय मा एनडिएफबि मोनब्रै ग्रुपआ रन्जन दैमारियाबो जोंखौ फोथायनानै एबसुखौ फोथायनानै बिथांमोनहा दिनै मेगन मेसेबनानै नैबेयावहाय सुक्तियाव MOSआव सिगनेसार होदों होननानै बिथांमोना बिराद दुगानानै बुंदोंमोन आरो खिन्थु दिनैहाय एकट जाखांनायनि उनावहाय बिथांमोनहा दिनै नैबे जिथु एक्स एनडिएफबिफोरनि समस्या बे समस्याखौ बिथांमोनहा दिनै नायफिननो हायाखिसै। दा बेनिखायनो एबसुनिफ्रायबो जों बेखौनो बुंनो नागिरदों दिपेन बर'मोनहा दिनैनि थारिखआव दिपेन बर'मोनहा खुगाजोंल' बुंबा जाया, खुगाजोंल' मिडियानि खाथियाव ओंखार बुंबाल' जाया, बिथांमोनहा अफिसियेलि बिथांमोनहा खामानि मावनो हानांगोन आरो बिथांखौ दिहुननायनि नामाव बिथांमोनहा बर'फोरनि माखासे दैदेनगिरिफोर आरो बे बिटिआर एकर्डनि माखासे सिगनेटरिफोर बिथांमोनखौ ज' खालामनानै बिथांमोना जुदि इस्सा खालामोब्ला राष्ट्रपतिनि खाथियाव थांनानै बिथांमोना आपिल खालामहैनो हायो। दिनै बेखौ मानो मावाखै? बिथाङा दिपेन बर' बिथाङा दिनै माथ्र बेखौल' बुंदों मा माने जोङो रन्जन दैमारिखौ दिहुननो थाखाय जों खामानि मावगासिनो दङ। बिदि निउसाव ओंखार बुंबाल'थ' जाया नङा होमबा? बिथाङा जुदि बिथाङा एबसुनि आफादगिरि जानानै रन्जन दैमारि आरो बिथांजों थानाय माखासे दैदेनगिरिफोरखौ जुदि जेलनिफ्राय दिहुनमारनो गोसो दंथारोब्ला बिथाङा थाबैनो बै माखासे सिगनेटरिफोरखौ लानानै बिथाङानो लिड लानानै जेन राष्ट्रपतिनि खाथियाव थांनानै बेखौ आपिल खालामहैयो। जों बेखौ लुबैयो आरो गभर्नमेन्टखौ जों बेखौनो सोंखारनो लुगैयो। एक्सुवेलि बिटिआर गभर्नमेन्टआ रन्जन दैमारि बिथांखौ बिराद गियो, आसाम गभर्नमेन्टआ रन्जन दैमारि बिथांखौ बिराद गियो। बिथांखौ जेलनिफ्राय दिहुननानै लाबोयोब्ला बिथांमोना गावबा गाव सिटफोरखौ बिथांमोना सेनानै लाजानो गियो। बिनि थाखायनो रन्जन दैमारिखौ बिथांमोनहा दिनै दिहुननो हाया। नङाब्ला दिनै प्रमद बर' बिथाङा मैयाबो बिस्रा एसेम्बलि जिरायदों, सम केबिनेट जिरायो। बे केबिनेटआव मोनसे बिल पास खालामनानै बिथांमोना दिनै आसाम सरकारनो मानो हरनो हाया? रन्जन दैमारिखौ दिहुननांगौ, बिथांजों थानाय माखासे जोबथेसालियाव थानाय माखासे दैदेनगिरिफोरखौ दिहुननांगौ होननानै बिथांमोना बिटिसि काउन्सिलाव एसेम्बलियाव मानो डिसिसन लानानै बिथांमोनहा दिनै मानो आसाम गभर्नमेन्टखौ मानो नारसिननो हायाखै? बिनिखायनो जों बुंदों नोंथांमोननि मिडियानि थ्रुयैजों बिथांमोनहा जुदि रन्जन दैमारिखौ दिहुननायनि थारैनो जुदि गोसो दङब्ला बिटिआर गभर्नमेन्टआ प्रमद बर' सरकारा बा इउजि ब्रह्म बिथांमोनहा थाबैनो बिटिसि काउन्सिलाव माबार बिल पास खालामनानै आसाम स्टेटनि चिफ मिनिस्टारनिसिम हर, बिनि उनाव बिथांमोनहा राष्ट्रपतिनिसिम आवेदन खालाम। जों बेखौ लुबैदों आरो दिपेन बर' बिथांखौबो जों बेखौनो बुंदों नोंथाङा मिडियानि खाथियावल' दुगा फागा बुङालासिनो नोंथाङा प्रेक्टिकेलि माव। बे रायजो राजा आरो बिटिआर एकर्डनि माखासे सिगनेटरिखौ लानानै नोंथाङा राष्ट्रपतिनिसिम थां। जों बेखौ नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जों खावलायो। आरो प्रमद बर'आ खुगाजोंल' बुंबाय थाबा जानाय नङा। बिथाङा रन्जन दैमारिखौ दिहुननायनि बिराद खामानि मावदों होननानै बिथाङा बुंबाय थादोंमोन, खिन्थु जोंथ' नुवाखै। दिनै जों बिदि सिन्था खालामदों, जों बिदि मावनो नागिरदों होनबाथ' जानाय नङा। बे फिउचार टेन्सआव बुंबाय थाबा जानाय नङा। आरो बिथाङा बुंदोंमोन बिथाङा जों मावदोंना मावाखै, आं मावदोंना मावाखै एकमात्र भगबानाल' मिथिगौ होननानै बुंदों। दिनै नुबाय दा बे मावदोंना मावाखै, नङा होमबा? ओंखायनो बिथांखौ जों बुंदों बिथांमोनहा रन्जन दैमारिखौ जिहेथु बिटिआर एकर्डनि सासे सिगनेटरि, वान अफ दा सिगनेटरि आरो एनडिएफबिनि सासे गायसनगिरि आफादगिरि बिथांखौ दिहुनजानायखौ जों लुगैदों। बिथांमोना ओंखायनो थाबैनो गासै सिगनेटरिफ्रा जमा जानानै बिथांनि गनायनि थाखाय सरकारनि खाथियाव आपिल खालामनांगौ। बेथ' जेबो सान्थि सुक्ति नङा। जुदि सान्थि सुक्ति जानायमोनब्ला दिनैहाय बिदि जानाय नङामोन। आरो सान्थि सुक्तिखौनो खालाममारनो नागिरदोंमोनब्ला गासै बर'फोरनि माखासे इन्टेलेक्सुयेलफोरखौ लानानै बे एकर्डखौ खालामगौमोन। खारन नैबे एकर्डआव खुनु बर'फोरनि माखासे मेलेमजिबिफ्रा बेयाव इनभल्भ जानो हायाखै। साहित्य सभा बायदि माखासे धोरोम आफादफोर, माखासे सिनियर सिटिजेनफ्रा बेयाव इनभल्भ जानो हायाखै। बिनि थाखायनो दिनैहाय सोरबा सिलाय लानानै थांफिनब्लाबो दिनैहाय बै माखासे इन्टेलेक्सुयेलफोर बुंनायफोरखौबो बै सेंग्राफ्रा मानिनाय नङा। खारन बै सेंग्राफ्रा दिनैहाय केस दं, बिथांमोनहा दिनैहाय पेन्डिं केस दं, माखासे जेलाव दङ। आरो माखासे एक्सग्रेसियानि खोथा थाबाय, जोंहा माखासे माने मुंख्लं न'खरफोरनि खोथा थाबाय। बिथांमोनखौ दिनै जेबो मावनानै होनो हायाखै।
बेखौ बिदिब्ला जोङो दिनैहाय सामफ्रामबो जुदि पुलिसनि खाथियाव हाजिर जाफिनबाय थानांगौब्ला नङा होमबा सामफ्रामबो जुदि कर्टआव जों हाजिर सामान फैजाबाय थायोब्ला बे बोरै सान्थि सुक्ति जाखो आरो माखासेया जेलावनो जुदि थाबाय थानांगौब्ला लाइफ सेन्टेन्सआव बै थाबाय थानांगौब्ला बे बोरै सान्थि सुक्ति जाखो जोंथ' बेखौ सान्थि सुक्ति होननानै बुंनो हाया।